हिनजाव मोननो रोङै बालन्दाया जोंहानि दखाननिफ्राय बाखि लांमारबायसोलै। आफायाबो आरो बेनोसो बाखि हरबावदों। बेबो बाखियानो 2000नि सायावसो जालायलांबाय। एसेबां बुरजा चिप्स आरो थान्दाफोरखौ लांब्लालाय बहाथो मा थाबावगोन दखानावलाय बाखिजों। बिदिजों दखाना बोरै सोलिनांगौ, दखानासो बायगोनलै बिदिब्ला। बे जोंहा आफायाबो मदारु नालाय लोंनायानो जोबा, सानफ्रोमबो लोंबाय थायो। बेबो माबा हम तो माल पिएंगे, हम तो दूध पिएंगे, बकरी का दूध पिएंगे, बे मेथाइखौसो दामना लानानै लोंबाय थायो। नामाबो नाम मा डेन्जार नाममोनथाय, थाम्फैबावसो। थाम्फै होनबानो आफायाबो बाखिबाबो हरबावलायो। मा बाद्य बासि फैयो आफायाबो सिरि सिरिनो। सिरि सिरि फैनायखौथ' बाद हो। बोरो एसेबां बुरजा चिप्स आरो थान्दाफ्रा सोर लांजोबखो? आं मैयाल'सो लाबोनानै दोन्दोंमोन। एसेबां बुरजा चिप्स आरो थान्दाफोरखौ सोर लांजोबखो? गावहानो दहाय बाखिबाबो हर होनना बुंनानै बेखायसो आङो गासिखौबो हरजोबदों। आंलाय बहाथो मा बाखिबाबो हर होननानै बुंखो? गावहा दानि ओंखाम जाबाय थानायाव बुंहरनाया बावबाय नामा? आं गावखौनो सोंहरदोंमोन, आफा बाखि लांनो फैदो होनना बुंनाया गावानो बाखिब्लाबो नगदबाबो हरदो दे होनना बुंनायालाय माथो जाखो? दासो गोसोआव फैबाय आं। गावा थाम्फैसो होनना बुंनानै। नोंलाय माथो थाम्फैयासो मिथाइ लांनो फैदो होनना बुंदोंमोन। बेखायसो आङो थाम्फै साननानै बाखिबाबो नगदबाबो हर होननानै बुंदों। गावा रांखौ माब्लाबा मोस्रोम फैबाबो सोङोना, आफा मोस्रोमा दखानाव फैदो मिथाइ लांनो होननानै। बेखायसो आङो थाम्फै होनना बुंनायखाय थाम्फैसो सानदोंमोन। बै बिरग्रा पें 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 गाबनानै बिरनाय थाम्फैखौसो नंदोंमोन आङो। होमबा नों दहाय थाम्फै होनना बुंनाया बै बिरग्रा थाम्फैया नङा नामा? सोरबा मानसिसोमोन नामा? औ मानसिसोमोन। ओइ बुरबक, नोंलाय मानो दहाय बुङाखैमोन आंखौ मानसि होननानै? गावानो आंखौ सोंहरनानै मा नाममोनथाय होननानै, बेखायसो बिनि मुङा थाम्फै होननायखाय आं थाम्फै होननानै खोन्थादोंमोन माथो। आरो गावा ओंखाम जाबाय थानायाव सोंबाय थाबाबो दायसो जायोना। बेखायनो आंबो नों बाखिबाबो नगदबाबो हर होननायखाय थाम्फैनो हरगारबाय आं गासैखौबो। थान्दा आरो चिप्सफोरखौ। बेबो बाखिया 2350 थाखा जाखादों। सेस खालामबाय नोङो आंखौ। हा मानसियालाय सोरखोमोन? माबा आफा थाम्फैमोन, थाम्फै। ओइ बुरबक, मेन्देलानि नागिरनाय। थाम्फैथ' थाम्फै, हा मानसिया सोरमोन होनदों? है आफा, मानसिया खोन्थालांदों आंनि मुङा थाम्फै होननानै। बिनि मुङानो थाम्फै आफा। बेखायनोथ'लै थाम्फैथ' थाम्फै, हा जोंनि गामिनि ना गामि खाथिनि? नों होनबा मानसिखौ सिनाया होनबा? बेखौलाय मानो सिनाया जानो, सिनायोब्रा, बै जोंनि गामि खाथिनि। बेखौनोथ' सोंदों आंबो, मानसिनि मुङा मा नाम होननानै। माबा मानसिया आंनि मुङा थाम्फै होननानै बुंलांदों। जालालै नोंजों। जाम्बा मुर्ख, मुर्खनिबो मुर्ख, अदा मुर्ख। बे बाखि लांनाय थाम्फै होननाय मानसिखौ जोंनि गामि खाथिनिब्ला मानसिखौ ओरैनो माबाफोर बुंनानै सिनायो नामा होनदों। बेखौ सोंदों आङो सोरमोन होननानै। बुरबक साला अदा मुर्ख। बे रिल्स बानाय खर'आव जेबो गुन्दै गैला नोंनि। आरो बानायबाय थाबावलाय मबाइल सबाइल देख्रुजोबनो हागोन एबार। हा बे गामि खाथिनि मानसिबालाय गामि खाथियाव बेखौ मा होननानै गाबज्रियो? नों एसेबो सिनाया होनबा? सिनायनो आफा, मानसिफोरा बेखौ दाउला होनना बुंबाय थाग्राया, बै दाउलाया। बै जोंनि गामि खाथिनि बारिसिंथिं हाबलांनाय न'आ। बे दाउला बालन्दा हिनजाव मोननो रोङियासो। नोङो एसेबां बुरजा माल बुस्थुखौ बेनोसो बाखि हरनो मोननांगौ जाबाय। एक नाम्बार लेथ्रा फैसानि बियो। दाथ' बाखिखौ मोनगोन ना मोना खुनु गेरान्टियानो गैया। थांगाबायना ओरैनो दैयाव एसेबां माल बुस्थु फाननानै थाइसे फैसाखौनो लाखिनो हायासै नोङो। दखानानो खालि जालायलांबाय। ओइ आफा, आंनि दाय गैया बेयाव। आंथ' नोंनाव सोंखादोंमोन ना थाम्फै फैदो होननानै, बाखि हरगोन ना हरा होननानै। गावासो थाम्फै फैदोब्लाबो बाखिब्लाबो नगदब्लाबो हर होनना बुंनायखायसो आङो हरदोंमोन ना। नोंहासो मिन्थिनांगौमोन ना मानसिनि नामा थाम्फै होननानै। गावासो माबा बै बिरग्रा थाम्फैखौ साननानै ओरैनो बुंनाय बायदि मोनदोंमोन आरो। आंथ' बिरग्रा थाम्फैखौ सानदोंमोन। गावा आरो माब्लाबा मोस्रोम खोजिमा ननेमा दखानाव फैब्लाबो मिथाइ लांनो फैदों, मिथाइ जाफैबाय होननायखाय आंबो ओरैनोसो बुंनो सानदोंमोन थाम्फै होननानै। बेयाव आंनि दाय गैया आफा, नोंनिसो दाया। आंहा रिल्स बानायनोसै इन्स्टाग्रामनि थाखाय। मा जागोलै बे गथ'फोरजों आरो रिल्ससो बानायनो खारबावबाय। दखानाव दसे थानो थिनबाय, गरबरसो खालामलांबाय। रिल्सखौनो बानायबाय था, मोनजागोन, फरायनाङा।